हेल' लोगोफोर, नै आंहा दिनैहाय संनो नागिरदों थाइगिरनि अनला आरो ना। नोंथांमोना जाफेरदोंना थाइगिरनि अनलाजों नाजों? ओरैबायदि गोथाव जाखायो लोगोफोर। दिनैहाय आं संनो नागिरबाय। बेनिखायनो दायो नाखौ आङो थाव गुदुङाव फ्राय खालामगासिनो दङ। ओमफ्राय बिनि थावावनो संगोन आङो थाइगिरखौ। बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं नै सामब्रामखौ सेरनानै लाबाय, मानो होनोब्ला आं नाखौ फ्राय खालामखांनायनि थावावनो सामब्रामखौ सेरबाय। ओमफ्राय आं थाइगिरखौबो हरनानै लाबाय। ओमफ्राय आं दायो एसे एवनानै लानोसै थाइगिरखौ लोगोफोर। ओमफ्राय एसे एवखांनायनि उनावहाय आङो मा हरगोन मिथिगौ ना? दैखौ एसे हरनानै लानोसै, जाहाथे थाइगिरा गुरै जायो लोगोफोर। ओमफ्राय आं दायो नै दैखौबो हरनानै लाबाय लोगोफोर। ओमफ्राय एसे खोबनानै होनोसै, जाहाथे थाइगिरा गुरै जायो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर आङो अरावसो संदों आरोना, ओंख्रिया बुरजाथार नालाय। ओमफ्राय आं नै बिथिं मिक्सार मेसिनावहा अन गुन्दै खालामनानै लाखाबाय। ओमफ्राय आं बेखौ दायो अनलाया जेथिया गोदौगोन बेयाव होगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै आङो दायो आं संनो नागिरदों टमेट' आरो दावदैनि टप बानायनो नागिरदों। ओमफ्राय टमेट'खौ बासिफैदों आङो, बेयावनो दोनो नालाय जोंहा गैला नामाथाय। नैबे फान्थाव थाइनै दंबावो। ओमफ्राय नैबेखिनिखौ आङो टप बानायगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय बे दावदैया दैबेसे दङथाय नायनोसै। ओमफ्राय नै दावदैया दैब्रै दङ। नै बियो गावदों, बेनिखायनो प्लेटआव दोनदोंमोन आरोना लोगोफोर। मानो? दायो टमेट'खौ हानानै लाखाबाय लोगोफोर। ओमफ्राय हानायखौ देखायबाय थायासै। ओमफ्राय नै फारसेथिं सारायखौबो जानखाबाय आङो। दायो बे गेसावहा एवसिगोन आरोना। ओमफ्राय अगदाबाव आं ओंख्रिखौ संगासिनो दङ। अनलायाबो गोदौबाय, होनोसै नामा? अन गुन्दै अनलाया गोदौबाय। आंना अनला ओंख्रिया गोदौबाय लोगोफोर, ग्लब ग्लबनो। दा बे ग्लब ग्लब गोदौनाय ओंख्रियावनो आङो अन गुन्दैखौ हरनानै लानोसै आरोना लोगोफोर। जाहाथे ग्लब ग्लब गोदौनायाव होयोब्ला माने अन गुन्दैया लद्राखाया आरोना लोगोफोर। दायो आं लोगोफोर अनला ओंख्रिया ग्लब ग्लब गोदौनायावहा आं नैबे दहाय ना फ्राय खालामना लादोंमोन ना, बे ना फ्रायखौ हरनानै लाबाय, जाहाथे ग्लब ग्लब गोदौवो। आरो आं बेयावनो हरनानै लाखानोसै दुन्दिया। दाथ' बोथोरा दुन्दियानि ओरैबायदि गोथाव जायो ओंख्रिफोरा दुन्दिया होयोब्ला। अमा बेदर, दाउ बेदर, हांसो बेदर, दालि बायदिसिना ओंख्रिफोरावनो गोथाव जायो आरोना लोगोफोर। दायो आं संनाय ओंख्रिखौ आंनि बिजावजालिया साखि नायनो फैबाय। आङो माने माबोरै जाखो ओंख्रिखौ नायनो थाखाय लिंहरबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय साखि नायनायाबो खायलेंसो जाबाय, लाजिबायनो केमेरायाव नुजानो, बेनि थाखायनो एसे खायलें जानानै साखि नायबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय ओंख्रिया ओरैबायदि गोथाव जाखाबाय होनदोंमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय आंनि बिथिंजाय दावदैखौ आङो टमेट'आव हरनानै लाबाय। ओमफ्राय नै एरग्लिना होबाय, बोरै सङोमोनथाय मिथिला। ओमफ्राय आं जानला मोनला संलाबायबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै दुन्दियाखौबो आं लास्टावहा हरनानै होखाबाय आरोना। ओमफ्राय नै मोनखासिगोनबो आरोना। ओमफ्राय टमेट' आरो दावदै भाजायाथ' दसेनो मोनखायोना, नोंथांमोना मिथिखागौना लोगोफोर। नै ओमफ्राय एवलाबायबाय आरोना। दायो लोगोफोर आंना दावदैनि भाजायाबो मोनबाय लोगोफोर। ओमफ्राय आंना बेबिया जा आंजों थानो लुगैबाय, गाबगासिनो दङ आरोना लोगोफोर। ओमफ्राय जेन तेनसो मोनखांजोब्बायहाय। दावरावखा लोगोफोर। ओमफ्राय नै बिमा नांगौ नांगौ। ओमफ्राय ओंख्रियानो जेन तेनसो मोनबाय लोगोफोर। भिडिअ बानायनायखाय जारौ मारै दल' थादों नायलाय। जेन टेन मोनजोब्बाय लोगोफोर। ओमफ्राय दा नै उन्दुना सिखारनाय नालाय, ओमफ्राय गेलेनो बिमाजों थानो थानो मोनजोब्बाय आरोना लोगोफोर। मार नागासिनो दंहाय लोगोफोर। आइलाय जालायनोसै आरो नै मुरि गोरान जालायनोसै। बिब'आ साहा लोंदों आरो नै। खोमसिथारहाय लोगोफोर, कारेन्ट गैया नालाय।